बाहागो लाफैनाय जोंनि बाथौ सिबियारि आबौमोन बिनानावमोन फंबायमोन धोरोमनि सम्पर्के आंथ' बिदि मिथिया तबे आंबो जिहेतु सासे बाथौआरि आंनि बिमा बिफा आजै आजौ गासिबो बाथौनिफ्राय फैनाय बर'फ्रा सिदायै बेखौनो लानांगौ जे जोंनि धोरोमा बाथौ गुबुन नङा दे जोंनि जायगायाव 5000 बोसोर आगोलनि जुदि इतिहासखौ नायो बे समग्र जायखौ बै समावहाय कामाख्या होनना बुङोमोन जोंनि बे समग्र ओनसोलखौ महाभारतनि जुगाव महाभारतखौ जों दा जुदि 5000 बोसोर लायो अब्ला बे समाव बे ओनसोलखौ कामाख्या होननानै बुङो कामाख्याया बै समाव मोनसे कन्टिनेन्टसोमोन बेवहाय जोंहा 6 जन राजा दंमोन दा बेखौ बुंलाङोब्ला गोलाव जागोन जों बे समनिफ्रायनो फैनाय माबा बबेबा चाइनानिफ्राय फैदोंनो बबेबानिफ्राय फैदोंनो बे नङा दे जोङो बे जायगायावनो जन्म जाखादों जाथिया इसोरा जोंखौ बेवहायनो सृष्टि खालामबाय जों दस्रानिफ्राय फैयाखै नोंसोरथ' एसे मिथिबाय जागोन सासे जापानिस मानसिया जोंनि वेस्ट बेंगल आरो नेपालाव थानानै बर'नि सम्पर्के रिसार्च खालामदों बेबो लिरनानै गालांदों जे 2-2.5 बोसोरनि आगोल बे ओनसोलाव जेबो भाषा गैयामोन खालि बर' रावल' दंमोन बे बङालि भाषा असमिया भाषा बायदिसिनाफ्रा उनावसो फैदों मैया दाख्लैसो बे ओनसोलाव जोंनि बर' भाषायासो रायज्लायजायोमोन आरो धोरोमा बेनोमोन नोंसोरो जुदि मौर्य डाइनेस्टिनि समावहाय नायोब्ला माने जोंनि बर' रायजोखौ मौर्यफ्रा गाग्लोबनो सेस्था खालामबाय थायोमोन दा बेहाय सानायखौनो दायित्व होदोंमोन बिसोर जेनबाय थायोमोन सानायखौनो दायित्व होदोंमोन जे बिसोराव मा गोहो दङ जायनि थाखाय जों जेनबाय थायो सानायखौआ मोनसे खोथा बुंलांदों बर'फ्रा खौसे नङा बर'फ्रा मोनसेल' होनना बुंदों मिथिबाय गावस्रालायब्लासो खौसे जागोन ना जोंनावथ' गावस्रानायानो गैया जों मोनसेल' जाथि मोनसेल' राव मोनसेल' धोरोमाबो मोनसेल' जोंनि जि कला कृष्टि हारिमु बेबो मोनसेल' बे खोथाखौ बुंलांदों ओंखायनो बे बर'फोरखौ फेजेननांगौआ गोरलै नङा बेनि उनावहाय सानायखौनि साल खालामनायाव लासै जों जेनलांदों बे इतिहासखौ बुंनांगौबा गोलाव थांगोन मोनसे समावहाय बर'फ्रा आरो बौद्धिस्ट जाबायमोन माखासे मानि बेखौ नोंसोर एसे बुंना दोनना भास्कर बर्मननि एसे आगोलाव राजाया थाब थैबाय ओमफ्राय फिसाला सासेल' दंमोन दाना फिसालाखौ राजा बानायबाय फिसा थैनायनि उनाव बेखौ जेब्ला राजा बानायनांगौ बिनि राजानि मुकुटखौ सोर राजानि खर'आव होगोन बे मोनसे इसु जादोंमोन दा बिमाफ्रा हिनजावफ्रा राजानि मुकुटखौ दांनो मोना माने फिसायनि खर'खौ दांनाय जायो ओंखायनो फिसालानो बिमाया बेखौ सोनो मोना दा होनबा सोर सोगोन बौद्धिस्ट मुंफ्रा बुंबाय जे जोङो धर्मनि बिगोमा आरो धर्मआनो सिगां ओंखायनो जोङो राजानि मुकुटखौ राजानि खर'आव सोगोन होनना बुंबाय राजाया बुंबाय जाया राजा जागोन जे आइ एम द हेड अफ द स्टेट आंनो देशनि बयनिफ्रायबो माने हेड आंनो राजा आंनि खर'खौ नों मानो दांनो हो बिदि बिराद रायलायबाय बहुद माने आलसना बिलसना जाबाय बबावबा रायखोमाबाय बबावबा मोजां मोनबाय बे रोखोम जादों बेनि उनाव राजाया बुंबाय आइ एम द हेड अफ द स्टेट नबडी केन टाच माय हेड I'll crown myself आङो हारसिं गानगोन होननानै मुकुटखौ बे गाव हारसिं गानगोन बेनिफ्राय बुद्धिस्ट मंकफ्रा जेब्ला बे रोखोम अख्रा खालामबाय थाबाय
जे बे राजाया मोजां जानायब्ला देशआ मोजां जानायब्ला बायदिसिना बुंनो आरम्भ खालामबाय बिसोर बेनिफ्राय राजाया रागा जोंनानै अर्डार होबाय बर'फोर बौद्धिस्ट धर्मआव गारजोब बाथौआव फैफिनजोबनांगौ होननानै हरसेनि गेजेरावनो सारा बर'फ्रा बौद्धिज्मखौ गारनानै बाथौआव फैफिनजोबदों बे घटना दं दा इतिहासाव दा गेजेरावहाय गोबां खारनाव जोंनाव बाथौ मन्दिरबो गैला जेबो गैला बायदिसिना खिन्थु ट्रेडिसनजों बिफानिफ्राय बिमानिफ्राय सोलोंबोनानै दासिमबो बेखौ लाखिनो हादों दा जोङो लेखा रोंबाय जोंनाव थाखा फैसाबो दंसै ओंखायनो बाथौ धोरोमखौ गुबुन धोरोम बायदि जोङो लांथारनांगोन गुबुन धोरोमना बोरैहाय बिराद गिदिर गिदिर मन्दिर थायो आश्रम थायो पन्डितफोर थायो बे रोखोम जों लांथारनांगोन माब्लाबा बेफोरखौ शेयार खालामलायगोन दिनै मोजां मोनबाय बे दमासियाव बेखौ माने प्रत्येक बोसोरावनो खालामदो प्रत्येक बोसोरावनो खालामदो बेखौ बावखुंग्रि होनना बुङो दा लेखायाव लिरनाय बे बावखुंग्रि नङा बावखुंग्रि खुंग्रि माने माखौ होनो खुंग्रि माने राजानि फिसाजो प्रिन्सेस आरो बे जारिमिनाव बुंदों बेखौ फक्केसो जाबाय नंगौना नङा बेसेबां बाजन बिब' बिनानाव दंमोननो माबा मोनसे खारनाव बावखुंग्रिया देरसिन बे हाजो गोजौआव थांनानै माबा मोनसे खालामहैदों दा बेफोरखौ मोजां रिसार्च खालामनानै खालामफिननांगौ बे थैनायनि उनावसो बेवहाय सिख्रि सिख्ला ज' जादों बिनि लोगोफोर आरो बावखुंग्रि बे सिख्रि सिख्ला जानानै थालांदों ओंखायनो बे हाजोखौ सिख्रि सिख्ला होनना बुङो दा सिख्रि सिख्लाखौबो आरो सख्रसिला होनोबो बेनिफ्राय नोंसोरथ' मिथिगौ बै अन्थाइ गुफुरा गाम गुफुरा बर'फ्रा मोनसे बिसास खालायोनो बे अन्थाइया जेब्ला गोसोम जागोन अब्ला खोलिजुग फैगोन गुफुरसो मोनो बेनिफ्राय दाथ' गोसोम जाबाय गोबाव जाबाय गोसोम जानाया खोलिजुगाथ' फैमारगोन नङा होमबा मोजां जाफिनथोंसै होननानै आङो माने अन्थाइ गाखोग्रा माबा मानसि लायनानै बेखौ मुलि थुलि होनानै गुफुर खालामफिननो नागिरदोंमोन आङो बेनि उनावहाय मानसिफोरनि बिश्वास बे इसोरनि मोनसे बानायनाय प्राकृतिकनि दारैहाय बेखौ जुदि आङो माबे रोखोम आर्टिफिसियेल खालायोबा खिजाने आंनावसो दाय जागोन खोमा नंनानै खालामफिनाखिसै सानसेखालि फैबाय बिटिसि जाखांनानै गावनि जाहाथनि सरगयारि बे समस्तिनि बिगोमा ओरैनो बेरायनो फैदों संक्रान्ति खालि हाजो गाखोदों बे गामिनि मानसिफ्रा आंबो गाखोलांफादों जोंबो गाखोलांनानै सोंबाय माबानिफ्राय जाया गोदो गोदायनिफ्रायनो जायो हाबा होनबाथ' बे जोंनि ट्रेडिसनखा बे जायगानि बर'फ्राल' खालामदों गुबुन जायगानि बर'फ्राथ' मिथिया जोंबो मिथियामोन बेखौ जोंहा बिटिसि जाब्लायजोबा बिटिसिनि मोनसे फेस्टिभेलाव कनभार्ट खालामनांगौ होननानै आङो रायज्लायनानै बे जायगानि गोरों गोराफोरजों बिटिसिआव आङो प्रप'जाल लाबोदों आबौमोन जे बेखौ बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय फेस्टिभेल खुंनांगौ होननानै ओमफ्राय बयबो बुजिबाय आंनो प्रथमथार बे बावखुंग्रि फेस्टिभेल खालामनाया ओमफ्राय बेवहाय मा मा एक्टिभिटिस दोननांगौ बेखौबो जोङो मोजां रायज्लायलायनानै दोनदोंमोन खिन्थु बुस्थुआनो साननाय बायदि जालाङा लासैनो डिभियेट जालाङो बिभिन्न मानसि हाबो बिभिन्न माने लालसा थायो बुस्थुआ मोजांजों लोगोसे गाज्रिबो फैफायो आरो बेवहाय जोंहा क्रिटिसिजम जादों मा दोनदोंमोन बेवहाय बर'फोरनि ट्रेडिसनेल स्पर्ट्सफोर बा मा दङ कालचार रिलेटेड बेखौ जोङो इन्ट्रडिउस खालामदोंमोन जेरैहाय दाउला खासि दाउला दस्रा जायगायाव खासि गैया मिथिबाय गुबुन जायगानि मानसिफ्रा फैनानै दाउला खासि जायोब्ला माने आलादाखौ बिसोरो फिल खालामो खुनु जायगायाव दाउलाखौ केस्ट्रेट खालामग्रा दा बेखौ जोङो मेडिकेल माबा नङाबानो ट्रेडिसनेलि जोङो खालामबोफेरदों जोंहा बेखौ बेवहाय मोनसे श'केस होनांगौ ओंखायनो दाउला खासिनि खेला होनांगौ मानो बेयो जाहैबाय जोंनि इक'नमि बेजों हाजार बर' सेंग्रा सिख्लाफ्रा फार्म बानायथों
बेमोन उदिख'आ दाना लासै लासै फैनानै दाउला खासिनि जायगायाव ब्रयलारबो फैबाय जेब्ला ब्रयलार फैबाय बे गिदिर जाबाय मोजां मोनला बेनिफ्राय आंनो बक्सि जादोंबो मानो बक्सि जादों जौ संनाया जाहैबाय जोंनि ट्रेडिशनेल नलेज मिथिबाय ट्राइबेल आइजोफोरनि बियो ट्रेडिशनेल नलेज बे नलेजखौ जौ बानायनो रोंनायखौ जुदि मारवारि हिनजावफ्रा रोंनायमोन सोरबा सिन्धी पान्जाबि हिनजावफ्रा रोंनायमोन जेरै बिसिनि देशआव गुजरातआव पान्जाबाव हारियानायाव बे जौ संनायनि इन्डास्ट्रि जादोंमोन आरो बेखौनो आमेरिका लन्डन साप्लाइ खालामनानै बिसोर माहाजोन जागौमोन खिन्थु जोंनि ट्राइबेल मानसिफोरनि बे नलेजखौ होबथाना दोनदों हारसाफ्रा मा खालामबाय जोंनि एक्साइजनि आयेनाव बे बिलाथि नटखौबा आमेरिकानिफ्राय गभर्नमेन्टआ बायना लाबोयो बेखौ लोंहोनोब्ला वेयार हाउस खालामनानै होयो बेखौ लोंहोनोब्ला दखान बानायनानै होयो बेनि थाखाय दा सिकिउरिटि लनबो होलायलायो एखे बे जौआ रङाल' दस्रा जों बानायनायखौब्ला बन्द खालामनानै मिथिबाय दा ओंखायनो आङो बिटिसिआव आयेनखौबो उल्था बानायना जोंनि जौ संनायखौ बानायनो मोननांगौ बेनि थाखाय सरकारा फैसा होनांगौ लनबो होनांगौ आरो बेनि थाखाय लेबरेटरि इन्डास्ट्रि फेक्टरि बानायनायनि बेबस्था खालामनांगौ बिब्दि होननानै आयेनाव लिरहोदों बेनिफ्राय नैबे फेस्टिभेलाव खालि जौ गोरान आरो जौ बिदैल' फानोमोन बेमोन आंना बेखौ माने पपुलाराइज खालामनो खारन बेवहाय गुबुन गुबुन जायगानि मानसिफोर फैगोन प्रथम बेनो जाबाय जौ गोरान जौ बिदैल' जाबाय जौ बिदैया जोबै सेकेन्ड इयाराव मा जादों एकदम थोलायलायना बयबोथ' बैसागुआ गाबोननिफ्रायनो थां बयबो मनासे लाना थाङो बाहाय लोंनानै रावबो फेखेराखै उल्था फाल्था गोग्लैनाय बाहाय जाफेराखै दासिमबो बिसोरो लाङो न'आव लाङो अखानायै बैसागुआव बेखौ बाहायो ओरैनोब्लाबो जों लोंखायोना जौ लोंनायालाय माथो बिराद महापाप जादों दा लों बेथ' मोजां खिन्थु ट्रेडिसनाव फैखाबाय जेब्ला जोङो बाथौ फुजायाव गोदो जौ सोहैयोमोन जोंनि आफामोनहा बे गाम्बारि खामफ्लाय दोनबाय खुरै दोनबाय माबा थालिरनि एरि बानायनाय एसे लोंनानै बे जोंनि ट्रेडिसन दा बे ट्रेडिसनखौ जों लाखियो ना लाखिया बे जोंनि सायाव सोनारबाय जोंनि सायाव सोनारबाय दा आंना नैबे फेस्टिभेलनि उद्देश्यआ बेनो एकदम साम्फा गुरुबासासिम मोनहैदों सेकेन्ड माबायाव 3 कौटि थाखानि जौ बावहाय सेल जादों नोङो ओरैहाय बेंगलनिफ्राय लेखा बायना लांदों सिक्किम दार्जिलिं आपार आसामनि शिलंनि नागालेण्डनि जेसेबां फैदों बिसोर बायना लांजोबदों 3 कौटि थाखानि बाहाय सेल जादोंमोन बे फैसाया बहा थांदों जोंनि बे जाम्बि जौ संग्राफोरनाव थाङाखै होनबा दाना बेखौ बन्द खालामदो बे भुटाननि बियार सोलिदो गोजा सोफैदो बे फैसाया बहा थांगोन भुटानाव थांगोन दा बेफोरखौ बन्द खालामनायनि जोंनि फैसा जोंनाव थाथों जोंनि ट्रेडिसना थांनानै थानायजों बेफोरखौ लानानै खालामदोंमोन खिन्थु बेफोर दिनै डिभिएट जादों जौ गोराननि जायगायाव जौ गोजा फैबाय जौ बिदैनि जायगायाव बियार फैबाय दा बेफोरखौ फोसाबलायफिननांगौ ओमफ्राय नै दा नैबे सरकारा बे जौ फाननायखौ बन्द खालामदों आंखौ माबा जौनि माबा फेस्टिभेल खालामदों होननानै गोबां आंहा क्रिटिसिजम जादों खिन्थु आंना उद्देश्यआ बैसोमोन दा बे थांबाय बावखुंग्रिनि थाखाय आं जास्ट बे उन्दैफोरनि थाखाय बावखुंग्रिया जोंनि इतिहासजों बिराद सम्पर्क